Hi, good evening. Lacha porota. Denjar गिदिर 20 थाखानि फाग्लासो आसार मोनगोन, चाटनि मोनगोन, सामब्राम मोनगोन, बानलु मोनगोन, ओंख्रि मोनगोन। आरो बेनिफ्राय नै आलुफोरजों नागिर बेसेबां गिदिर फाग्ला थायो थावायानो जा गिदिरखा। 30 थाखा। 30 थाखा मोनसे। औ 30 थाखा लायो फंबाय। फंबाय गोलाव फरेनानो नामा नों मानसिया? फाग्लालै बेखौ ओरै खालामो। नों हाया आयदा आलु पटा बापा दे बढ़िया आलु पटा आयु एफा गिदिर फाग्लासो जागोन बेफोरो नुबाय आलु पटा एफा गिदिर फाग्ला 30 थाखानि एफा गिदिर मोनबाय नोंनि साबस्क्राइबारफ्रा मोजाङाखै नामा ब्रादा wah bare आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार दंना बेयो फ्रियाव मोनजागोन जाफैबानो जाथाव रेस्टुरेन्ट जाय भिडिअ नायो बेनो जाफैनो हागोन आंजों लोगो हमनानै जाफैनो हागोन आरो ना फ्रियाव मोनजालांगोन आं जाहोगोन जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार दङ बेखौ आं जाहोजोबगोन फ्रियाव खालि आंनि बे जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्टआवल' फै अब्लानो मोनजागोन आलु पटा बेसेबां गिदिरनि थाखानि फाग्ला जेरावबो मोनजानाय नङा क'क्राझार एरियायाव फैब्लाबो एफा गिदिर आलु पटा मोनजागोन क'क्राझाराव बेबायदि आलु पटा 30 थाखानि जेरावबो मोनजाया ओंख्रियाबो बरिया आयदै आलु बायदि बिमाबो दे होनबालाय जाफैदोलै लोगोफोर जोंनि बे जाखाव रेस्टुरेन्टआव बेसेबां गोथाव दङ आलु पटा ओंख्रियाबो बरिया ओंख्रि होदो एबार बाप सलमान खानफ्रा तेरे नामनि स्टेन्डार्ड गोजालै जोंना जाफै अननानै औ मा होनो दे बुंलायलाय दे होनसै दे जाफै बयबो जाफै साबस्क्राइब बिनि भिडिअखौ नाय साबस्क्राइब खालामो बे फ्रियाव मोनजागोन बोरसे जानो नंगौ थिखौनो बुंनो फंबाया मोनजागोनथ' आरो जायखिया बे जाखाव रेस्टुरेन्टआवल' फै क'क्राझार RNL रड दे होनबा दोनथ'नोसै बेयावनो बेखिनियानो भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोफोर गासिबो मोनजोबो ओंखामनिफ्राय फारसेनिफ्राय गासिबो जोङो एबार लांसिगोन नै बे फंबाया डान्सिं मास्टार लेसिगोन थैंक यू ओ माय गॉड आलू पराठा बारे ऐसा आलू पराठा कहीं भी नहीं मिलेगा कोकराझार में यार सिर्फ 30 रुपया में नायग्राफ्रा फाग्ला खारा सिख्ला नायग्राफ्रा नायलाय बेरायखायो गुन्दा बेरखा नुखायो फाग्लाखौ दा गोजौखालै सिरिसोबो फंबाय नायदो गस्ला लायनो नागिरदोंमोन बै गस्ला गोजाखौ गस्ला गोजाखौ बै गोजाखौ जोंनि गोजाया बे आग्लाफोरखौ लायो साइज गैया बायदि गैया जुमुरानो सोरबा जुमुरानो बैयो गय जानोसैलै लोगोफोर गय जानोसै बैराथि बियो सारा लन्च खाथिनि बैराथि दाजु मिस्टि मास्टार दाजु बरिया सेल जायो बिसोरना गयथिबो आयु सानसेयाव 1 लाखसो जाखायोदां फाग्लासो ओरैबायदि सेल जाखायो बिसोरना क'क्राझार जोंना थाबाय दखाना बोरो गया बोरो माबाया फाथैया ओंखाम जानोसै लगारदो जदा लागायबावगोन एसे चिरो दे lalu coba lalu sudah coba
आंना पैसा सब लेनदेन क्लियर को ओला फान्डो ना कर दिया लेनदेन क्लियर टाका আছে হবে आगासे ngambil selasa tak udah hasil nggak tahu Pihol Japauris one shop Sahara Japauris Kazaro music dekai nih, Kazaro. Udah music dekai deh. Apalah. Music dekai deh nani menai lang deh sih. Saya phang lah lipsir. पैसा लांला पैसा दिनानै ओमफ्राय मिउजिक नानि उनाव नायदों गार्लस स्कुलनि स्टुडेन्टफोर आइसक्रिम जाना नायदों नानि मुखा गार्लस स्कुलनि देखायसिगोन मिउजिक देखायसिगोन र' 1 मिनिट नायलांबाय था बिथांमोन नुबाय थागोन होनब्लाबो